Happy Sunday लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय बिदिनो गिर्जासे जाजोब्बाय ओंखाम माहाय जानानै लाबाय आरोना दा 2टासो जाबाय सानजौफुनि थांगौमोन 3टा 4टा जालांनोसै आरोना माने जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों न'नि गोजा आरोना माहाय गोजान जायो थेवबाबो जों बेटारि रिक्साजों थांगोन गासिबो ज' थांगोन बाबानि बिब' गोदोरसिन आरोना गोदोरसिननि फिसाज्ला गोदोरा गोबां गोब्राब बेमाराव दं आरोना माने लास्ट स्टेज होनबाबो लस जाला आरोना मानो होनबा डक्टर गोबां नायबाय हाला आरोना माने लिभारानो गाज्रि जाखाबाय दा थांनानै दङ दाख्लैसो मामोना खबर लाना फैदों बाबुदों मा थांना फैदों आरोना आं थाङाखै नालाय बेखायनो आं दिनै थांनो लुबैदों आरो खनसे नायस्राना फैनोसै होनानै माने बिराद हामग्लिजोब्बाय आरो जुस तुसल' लोंनो हायो हजम खालामनो हाला आरोना लोगोफोर जि गरम आरो आं खानायखौ दसे हेगारदोंमोन आयौ नै सिथाबजोब्बाय आरोना माबायदि जाजोब्बाय बेनि खांख्राइ लादों आं दा थेबलांनोसै आरोना आंहा रेडि जाखांबाय ओमफ्राय माथो देलायनो ना आगोल माहाय आइब्र' बानायोमोन लिपस्टिक बानायोमोन दा जि गरम आंथ' बानायनो गोसो गैया बेखायनो बिदिनो थांगोन साइज गैखाया बुरैखाबाय ना होमबा जियानो जा ओमफ्राय जस्लिन बिमाया जस्लिनखौ रेडि खालामगासिनो दं मामोना रेडि जागासिनो आरोना ज' थांगोन मानो होनब्ला जस्लिन बिमाखौ आदाया नुफेराखै नायथोंसै दिनै जों बयबो खनसे नायस्राना फैनोसै आरोना द' गस्लाखौ हगारदो मिथिबाय हारा होननानै ओरैबायदि लेथ्रायै नायनि माबायदि नुदो वाव जस्लिनखौ मोजां नुदों माथो नायनि मामा हाय होनलाय मा बायसोखो आं थांफागोन आंखौलाय मानो बायहोदों होनलाय सुमा हो दे नै मामानि मोनगोन होन दे इदि नङालै मामा आखाइ गोर खालामब्रा अबाव थांगोन जोङो अबाव थांगोन अबाव थांगोन इदि थांगोन इदि साहा होनो मामा साहा माखो गैया थाइलायनो थांगोन औ थाइलायनो थांगोन औवा थांनि होन दे औवा जों औवा थांगोन ओइ रेडि जा जल्दि deket sama mama ini nggak cuma deh nggak Jocelyn langa kali Jocelyn ke langa nunggu langa nunggu agak udah sering udah deh tangan mama tangan Jocelyn alhamdulillah bye semua agak rasa sudah mulai File logoफोर आनि मोनानि न' मोनसिगोन आरोना 1 घन्टा लाफ्रामबाय मोनथारसिगोन गामि हाबबाय आरो जों जस्लिनखौ फोजाथ'वाखै फोजानोसै मोनफैबाय लोगोफोर थांनोसै जागैला मान हामबाय 2 बोसोरसो जाबायना बाजै 2 बोसोरसो जाबायानो दे इसे जानायानो दा आगोल जि गोज्जा गुफुर मोदोम गोदोर हेन्डसाम मोन आरो बारा जादों नि मास मोनथामल'सैसो हामग्लिजोब्बाय आरो अबस्था गैला मोनाबाय लोगोफोर जोङो दाखौ नायना फैबाय आरोना बिराद बोरैबा नांबाय आं हामग्लिजोबनायखाय नै जस्लिन नांजोबो दङ सारि मोनबाय आरो बियो ओमफ्राय लोगोफोर नुनानैथ' मोजां नांदों थेवबो बिराद असान्ति मोनो आरोना आदाया आगोल माने गोज्जा गुफुर गोजौ माने हेन्डसाममोन आरोना शिलंआव बिजनेस खालामोमोन शिलंआव फरायनाय आरो बे आदाया जाबाय दिनेश एक्टरनि बिदा आरोना मानो होनबा बियो जोंनि आनैनि फिसाज्ला बाबानि बिब' गोदोरसिननि फिसाज्ला आरोना बिदि बेमाराव भुगिना थाबाय नालाय मानसियानो अबस्था गैला आरोना माथो होनबावनो मानसिनि जिबन माला मा जायो बुंनोथ' हाला दा थांगासिनो दं लोगोफोर न'आव ओमफ्राय आनै गोदोरलाहा माने साथाम आरोना फिसाज्लाफोर जेनेबा बे आदायानो देरसिनमोन बिनि उनाव सेकेन्ड सासे आदा दङ आरो थार्डआनो उन्दैसिना जेनेबा आदा दिनेश आरोना जों देलाय मांग्रिया दाबो ससमाखौनो जायाखै मोनाबाबो जोंहाना जसिना माखौ लायबाय जसलिना मास्क लालायबाय नामा मामा
Wah, gitarnya neng. मोनाबाय लोगोफोर चावमिन जाना लानोसै आरोना जों साब्रैबो नायलाय गावहासो सिगां जों थौ दखानफ्रानो बन्द जाफ्रामजोब्बाय आरोना ओमफ्राय चावमिनबो गैला ओमफ्राय गोदानै बयल खालामदो नेनांसिगोन आरो दसे जानानै थांसै Apa hende? बाय दुस्थ सफैबाय बेनिफ्राय लोगोफोर मोनफैबाय आरोना जसिना उन्दुलांबाय फुथुना दोनबाय जोंथ' लामायावनो फास्ट फुड जाबोबाय नालाय उखैयाखै दैल' लोंनोसै उन्दुनोसै आरो बिराद मेंदों मेगनाबो रोब रोब जाथारला आंना बिराद उन्दुनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला बेखिनियानोसै आरो बेखौ नायना फैबाय गोसोखौथ' बिराद हामा नांबाय दा जोंनि आखायाव नंला जोंथ' मानसिसो जेबो बुंनो रोंला इसोरनि आखायावसै आरोना दानि जिउआहाय